खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव रायजो नाङैनो एसटि डिमान्ड लोगोसे कमतापुर दाबिनानै गोबां माने सोमावसारनाया सोलिगासिनो दं आरो बे एसटि दाबिनानै सोमावसारनायावनो गोबां माने बे समाव जोंनि बर' हारिनि गेजेरावबो दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दं आरो बे खौरांखौ नोंथांमोननो होनायनि गुबै जाहोना एबा सोरनि मुंखौ लानो नागिरदों नोंथांमोना आंनि बे उनाव थानाय डिसप्लेनि जा सावगारि जा दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरनि बाथ्राखौ नुनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौदि आं मा खौरां होनो थांगासिनो दं। बाथ्राया जाहैबाय बे समाव मोनफ्रोमबो समाव बर'नि खैफोद खैदां समाव बाथ्रा बुंबोबाय थानाय जायखिजाया जेंना नुयोब्ला जायखिजाया समावनो फिनजाथाय होनाय सानै दैदेनगिरिफोरनि मुंखौ बे समाव गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नायगिरनानै बाथ्रा बुंनाय आरो गोबां माने दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव मख'नांगोन दि दावराव दैख्रेब नार्जारी बर' हारिनि बिथांमोना साफा साफा मेलेमजिबि आरो दैदेनगिरिफोर बिथाङानो जाहैबाय आरोबाव गुबुन सासेया जाहैबाय बारग' बिय अमर सिंह ब्रह्म बिथांमोना मोनफ्रोमबो समाव जायखिजाया समावनो हारिनि बाथ्रा बुंग्रा जायखिजाया हारिनि खैफोदखौ नुब्लानो बिखाफोर दानानै बाथ्रा बुंबाय थाबोनाय दावराव दैख्रेब नार्जारी आरो बारग' बिय अमर सिंह ब्रह्म बिथांमोना दिनैनि समाव बहा थांनानै दं गोबाङानो बिथांमोननि दिनैनि बे जाबायदि मोनद' हारिफ्रा एसटि डिमान्ड खालामनानै सोमावसारदों बेनि सायाव बाथ्रा बुंनांगौ होननानै गोबां बर'नि रायजो राजाफोरा नेनानै दङ आरो गोबाङानो सोंथि खालामदों बहा दं दावराव दैख्रेब नार्जारी अमर सिंह ब्रह्म बिथांमोना दिनैनि बे समाव मानो थाखाय बर' हारिया खैफोदनि लामायाव थांगासिनो दं बे खैफोदनि लामा थांनायखौ एबा थांगोनखौ नुनानै मा जाहोनाव सिरि दङ मानो फंसेबो बाथ्रा बुङाखै होननानै बे समाव गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों लाइमोनफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा बे समाव नायगिरदों दावराव दैख्रेब नार्जारी आरो अमर सिंह ब्रह्म बिथांमोननि बाथ्रा बुंनाय जा एसटि डिमान्ड खालामनाय बिपिएफनि जा इलेक्शन मेनिफेस्ट'आवहा एसटि डिमान्ड खालामनायाव मदद होनायनि बाथ्रा बेफोरनि सायाव माब्ला बाथ्रा बुंगोन बेखौ रायजो राजाफोरा नेनानै दङ। बे समाव फिन फोरमायबावोदि जायखिजाया समावनो जायखिजाया हा हुनि खैफोद खैदांनि समावनो बाथ्रा बुंनाय बर' हारिनि खैफोदनि समाव बाथ्रा बुंबोबाय थानाय दावराव दैख्रेब नार्जारी बारग' बिय अमर सिंह ब्रह्म बिथांमोना एबा बिथांमोननि जा एसटि डिमान्ड खालामनायनि सायाव बाथ्रा बुंनायखौ रोजा रोजा रायजोफोरा नेनानै दङ माब्ला बुंगोन एसटि दाबिनायनि सायाव माब्ला बुंगोन बाथ्रा बे मोनसे गिदिर सोंथि खालामदों दावराव दैख्रेब नार्जारी अमर सिंह ब्रह्म बिथांमोना बे एसटि डिमान्ड खालामनायनि सायाव माब्ला बाथ्रा बुंगोन बेखौ गोबां रायजो राजाफ्रा नेनानै दङ मानो होनना बुङोब्ला बिथांमोना साफा साफा बर' हारिनि खैफोदनि समाव बाथ्रा बुंग्रा बर' हारिनि खैफोद खैदांनि समाव बाथ्रा बुंग्रा दावराव दैख्रेब नार्जारी अमर सिंह ब्रह्म बिथांमोननि बेनि सायाव बाथ्रा बुंनायखौ गोबां रायजो राजाफ्रा रोजा रोजा लाख लाख रायजो राजाफ्रा नेनानै दङ आरो बे जोंनि खौरांनि गेजेराव एबा जोंनि खौराङाव होनायनि गुबै जाहोनानो जाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों बुंफबदों दावराव दैख्रेब नार्जारीया एसटि डिमान्ड खालामनायनि सायाव जा मोनद' हारिया एसटि डिमान्ड खालामनायनि सायाव सोमावसारदों लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे मोनद' हारिनो जा एसटि डिमान्ड खालामनायाव सोमावसारनाय जादों बेनि सायाव मदद होनायनि बाथ्रा बुंदों बेनि सायाव माब्ला बाथ्रा बुंगोन बिथांमोना एबा दावराव दैख्रेब नार्जारी बिथांमोननि हानजाया माब्ला बाथ्रा बुंगोन जेराव गोबां समाव गोलाव समनिफ्रायनो थांनाय 5 बोसोराव एबा 5 बोसोरनि सिगाङावबो गोबां मानि दान्थे बिदान्थेयाव बाहागो लाबोदों नाथाय दिनैनि समाव मानो थाखाय साइलेन्ट जानानै दं होननानै गोबां माने सोंथि सिखारदों दावराव दैख्रेब नार्जारी आरो बारग' बिय अमर सिंह ब्रह्म बिथांमोननि बेबायदि गोमानानै थानाय बायदि बायदि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दावराव दैख्रेब नार्जारी आरो बारग' बिय अमर सिंह ब्रह्म बिथांमोना एसटि डिमान्ड खालामनाय आरो लोगोसे बिपिएफ राजखान्थि हानजाया थांनाय बिसायख'थिनि सिगां जा इलेक्शन मेनिफेस्ट'आव मोनद' हारिनो एसटि होनायाव मदद होनाय रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि सायाव माब्ला बाथ्रा बुंगोन बेखौ फैबाय थानाय समासो फोरमायसिगोन आरो बिथांमोननि सायाव मा लुबैयो एबा दावराव दैख्रेब नार्जारी बिथांमोना बे एसटि डिमान्ड खालामनायनि सायाव मा बाथ्रा बुंनायखौ लुबैयो नोंथांमोना जोंनि बे खौरांनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन।